Yo beरायाव नांना माने जोंनि गोदान हेपि निउ इयार गोजामखौ गारनानै गोदानखौ बरायनाय जे जोंनि गोदै सिमां नुयो बे भिडिअआ दिनै अमा फिसा मानिनिफ्राय आङो माने भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरोना नै दाना होदों आरोना अमा फिसाखौ नै जाबाय थादों आरोना ओमफ्राय बिसोर मानैखौ बेबायदि फुङाव दै एसे ओमफ्राय ओंखाम बिदि गुदुं खालामनानै सफ्रै गुन्दै इदि मिक्स खालामनानै होनाय जायो आरोना नै जाबाय थादों आरोना नै अमा फिसा मानैया बेवहाय जानोखि अमानि खि जे बेयाव जमा जाना थायो नालाय जे बे खिखौ आं बै गय दङना बै गय बारि माने गय बारिथ' नङा माने बे गय फांनिसे एसे नुहुरदों ना नै बेयो लोगोफोर बेयाव आं गारहरदों आरोना आरो बेयाव एसे पुलिफोरखौबो गेजेर गेजेर थिखांनाया एसे हाखरफोर जाबाय नालाय बेनिखाय बेयावनो गारहरदों आरोना बेयाव माने खिया माने जमा जाना थायो आरोना माने माबायदिहै जे बे गोदोर अमाखौ बेयाव दोनदोंमोन नालाय सिगां माने बेयावथ' एसे ओइलाय नुवाखै माबायदि अरखायो माने बेयाव एसे खिफोरखौ एसे बाहेर खालामै माने बेयाव जमा जाना थायोना एसे इथिं खदालजों एसे बाहेर थिखांना होयोमोन आरोना माने दिहुनना होयोमोन आरोना ओमफ्राय बे थालायखौ खालामाखैमोन आरोना फंबाय आदामोना खालामना होबाय आरोना बेखौ जे लासै एसे बनायलांगोन खेबसेथ' माहाव हागोन बेयाव थालाय खालामनो आरो बेखौ बेयाव दिहुनना दोनोमोन आरोना ओमफ्राय बेयो फुरा खियानो हा बायदि जालांबाय आरोना नै बेयाव एसे गुजु जाना थादोंमोन नालाय बेनिखाय इथिं एसे हाखरबो जाना थादों बेनिखाय एसे गारहरबा माने एसे गुजु जागोन ना बेनिखायथिं आरो गय दंफाङाबो मोजां जागोन बिनि हासारखौ मोनबा एलाय नुवाखै बा अमाया माबायदि कारा कुरुप अरखायो नै फुरा नै आरो इथिं नै सिङावथ' सब बिदि होनायमोन ना बेरा होनायमोन ना ओमफ्राय सब हरजोब्बाय आरो इथिंबो नोंथांमोनथ' दिन्थिगासिनोमोन आङो नुदोंमोन नोंथांमोन सिगाङावबो माबायदि जे आङो ब्रयलार फार्म नायनो फैदों आरोना जे आमाया बनायगासिनो आरोना नै जायाखै आरोना नै थिंनि खामानि मावगासिनो आरोना नै बे जाबाय फंबायाबो मावबाय थादों ओमफ्राय बे आदा आरोना दादानि फिसाला ओमफ्राय नै बै जाबाय आमाय नै थिं सायावबो दङ आरोना ओमफ्राय बै गोजौआव आदाबो दङ ओमफ्राय दिनै न'आव खामानि मावथ'वाखै नालाय ओमफ्राय नै बैयाव आमाय आरो आदा दङ आरोना ओमफ्राय नै सासे गय दुखुना माने खादों आरोना बेयाव सायाव नै ओमफ्राय नै কিমান ফুট দিছি এইটো হা মামাজী মামাজী কেই ফুট ব্ৰইলাৰ ফাৰ্মটো 100 ফুট नै 100 ফুট নো आरोना न'आव जिनोखि बाटाम बेबायदि जइन खालामबाय थादोंमोन नालाय दिनै थिखांनाय जादों आरोना दायो थिखांबाय किन्सि आरो पुस प्लेट ना मा बुङो बेखौ थिखांबाय आरोना ओमफ्राय मोननै आरोना बिदि किन्सि बनायनाया ओमफ्राय दा गंसेखौ फिटिं खालामगासिनो आरोना आरो गंसे दङ आरोना नै बे गंसे मोननै होनाय जादों आरोना बेबायदि किन्सि बिनि उनाव बेखौ थिखांनायनि उनाव बेखौ थिखांसिगोन आरोना बेखौ ओमफ्राय बेयाव आदा आरो आमाया मावगासिनो आरोना बिसोर सानैया जोङो फंबाय आंजों थिखांबाय थादोंमोन आरोना नोंथांमोनखौ थिखांनायखौ लागोन सानबाबो हाया आरोना मानो होनब्ला खामानि मावनायाव लानो हाया आरोना बेखौनो नोंथांमोनखौ एसे आपडेट होननानै एसे लानाय जाबाय आरोना नै खिन्थु न'आ हले नै थाब लगायनो हायाखैमोन नालाय फुरा माबा जाहैबाय आरोना नै लोगोफोर थाखा फैसानि थाखायनो लेट जाहैयो आरोना यो बेरायाव नांना माने जोंनि गोदान हेपि निउ इयार गोजामखौ गारनानै गोदानखौ बरायनाय जे जोंनि गोदै सिमां नुयो बे भिडिअआ रिलिज जाबाय जे नकुल साल्थिनि बिथांनि इउटुब चेनेलाव हगारनाय जादों नोंथांमोना बयबो नायदो बयबो सापर्ट खालाम ओमफ्राय औवाखौ बे आमाय लाहानिफ्रायनो लांनाय जादों आरोना जे जानोखि जोंहा बाटाम फिटिं खालामगासिनो नालाय किन्सि बेबायदि थिं लगायनो थाखाय दा औवाबो मा दानसै होननानै बे आमाय लाहानिनो दङ नालाय बेनिखायनो बारा दङ ना औवाया बेनिखाय बेखौनो लांदों आरोना ओमफ्राय आरो थिं सिलायनाय जाबा होफैगोन आरोना बेनिखाय बेनिफ्रायनो लांदों आरोना बयबो नायदो अनसायदो सापर्ट खालामदो मा बुङो लोगोफोर नोंथांमोना सापर्ट होबासो बेबायदि जानोखि
producer ना बिथांमोना बेबायदि गोदान भिडिअ लाबोनो खाबु मोनो आरोना बयबो सापर्ट खालामदो रिलिज होबाय नुकुल साल्थिनि इउटुब चेनेलाव नोंथांमोना भिडिअखौ नायनानै कमेन्ट टाक खालामना होदो आरोना डिसिसनाव लिंक होना होगोन आं बे भिडिअनि लिंकआ नोंथांमोना थांनानै बयबो टाक खालामना होदो आरोना शेयार खालाम माका लाइक हो कमेन्ट खालाम लोगोफोर आंथ' सिङावनो दङ माबा मोनसे नांगौबा हरनाय आरोना बिसोर सब सायाव गाखोजोब्बाय फिटिं खालामगासिनो दं फंबायाबो गाखोबाय नै लोगोफोर बे आमाय बे आदा फंबाय बे आदा ओमफ्राय बे आमाय आरोना लोगोफोर नै फंबाया आदार होबाय थादों आरोना नै अमा फिसा मानैखौ नै जा आलमगासिनो आरोना नै फंबायाबो माने बेबायदि सबानो जुदि एसे माने होयोबाला माने ना अमाया थाब देरो आरोना माने बिनि आखाइ आरोना इनिखाय बेबायदि होनांगौ आरोना आरो जाहा बिदिनो होखायो मालाबा आदायाबो होयो मालाबा फंबाया होयो मालाबा आइया होयो मालाबा आं होयो आरोना बिदिनो होयो इनिखाय अमाफोराबो थाब देरखायो बिदिनो सासेया जुदि होबाय थायोब्ला बिनि आखाइनिफ्राय बेसेबां जाबाय थागोन ना इनिखाय अमायाबो थाब देरनो नागिरा आरोना ओमफ्राय सबानो हो बेबो हो थाब देरखाबाय आरोना माने अमाया थाब देरखायो आरोना जाहा बिदि होयो आरोना लोगोफोर अमाखौ आदार लागाव नै फंबाया पुरा बाटाम थुख्रा खालामदो नै बेनिख्रुइ एसे ग्ल' नांगौ आरोना